जों दिनै धोनस्रि समस्तिनि सिङाव UPPL राजनिति हान्जा हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा चिफ मानव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांनि 48थि जोनोम सानखौ जों दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजा खालामदों खुंफुंदों आरो समस्ति हिसाबै जों खुंनायजों लोगोसे मोनफ्रोमबो VCDC सिङाव थानाय अफिसफ्राव जोङो गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै जों बिथांनि जन्म सानखौ जोङो खुंदों फालिदों आरो बिथांनि जोनोम सानाव आङो बे समस्तिनिफ्राय एबा 37 नं धोनस्रि समस्तिनि UPPL हिसाबै बिथांनिसिम आङो रोजा रोजा आङो हामग्लायनाय हरबाय गोजोननाय हरबाय आरो आफा इसोरनियाव बिथांनि जानानै आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा थांनाय 47 बोसोर बिथाङा बारहोहरबाय गावनि बैसोखौ आरो बे 47 बोसोराव बिथाङा गावनि फरायनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै आफादगिरि हिसाबै प्राय 10 बोसोर दैदेनबोबाय आरो थांनाय 2005 मायथाइनिफ्राय बिथाङा बर'नि गेजेराव जि हाथियारनि सोमावसारनायनि जि मोनसे आन्दलन सोलिबाय थादोंमोन सोमावसारबाय थादोंमोन बेखौबो मोनसे मिनिंफुल गोरोबथानि गेजेरजों जाहाथे बे समस्याखौ फोजोबनो हायो बिनि थाखायबो जथेस्थ'खिनि खामानि मावनाय जों बिथांखौ लोगो मोनबोदों आरो 2020 मायथाइनिफ्राय बिथाङा 10 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समाव बे हाथियारनि समस्याखौ लानानैनो गणतान्त्रिक भाबे भारत सरकार आसाम सरकारजों सावरायलायनानै माबोरैहाय फोजोबनो हायो बेनि थाखाय जथेस्थ'खिनि नाजानानै गणतान्त्रिक भाबे खामानि मावनायखौ जों बिथांखौ मोनबोदों आरो थांनाय 2003 मायथाइनिफ्राय बे ओनसोलाव BTC हिसाबै जि 6 शेड्युल मोनसे कनसेप्टजों मोनसे जि गोरोबथा जादोंमोन बे गोरोबथानि उनावबो बे ओनसोलाव जितु हाथियारनि समस्या जोबाखैमोन आरो बे ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरा जोंनि बर'फोरनि बा ट्राइबेलफोरनि जि 6 शेड्युल एलेखा हिसाबै जोङो मोनसे राजनिति जि अधिकार मोननाय बेखौ लानानै गोबां रोखोमनि खुद्रिनाय राजनिति भाबे अपोज खालामनाय बिरोध खालामनाय सिमा दानख'नांगौ गामि दानख'नांगौ बा बर'फोरनि एगेन्स्टआव ट्राइबेलफोरनि एगेन्स्टआव बिदि आन्दलन खालामबाय थानायखौ मोनदोंमोन नुबोदों जोङो दा बेवहाय थांनाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारिनि जि बिटिआर सुक्ति जाबाय बेनि दारादै बा दिनै प्रमद बर' बिथाङा सासे गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों फैनानैब्लाबो हाथियारनि समस्याखौ लानानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोरोबथा जि जाबाय बे गोरोबथानि दारादै बे ओनसोलाव मोनसे शान्तिपूर्ण गोजोन मोनसे परिबेक जाबाय आरो दिनै बेवहाय खुनु मोनसे हाथियारखौ लानानै सोमावसारनाय दिनै गैलिया आरो जेसेबांखिनि बेवहाय गुबुन गुबुन हारिफोरा बर'नि एगेन्स्टआव बर' अबर' जि सृष्टि मोनसे आघात मोनसे लानानै बा मोनसे सान्थौजों जि आन्दलनफोर खालामदों दिनै बेबो जोबस्रांनानै थांबाय आरो बिटिआरनि सुक्तिनि दारादै आवगायाव BTCनि सिमाखौ लानानै जिबायदि अपोज खालामदोंमोन दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय बे बिटिआरनि सिमाया उदालगुरिखौ
आरो बारलांबावनानै सानजाहा गहपुरसिमहालागै लखिमपुरसिमहालागै मोनसे सिमाया बारायसिगोन बेखौ आसाम सरकारनिफ्राय जितु डिक्लेयार जाबाय आरो लोगोसे जेसेबांखिनि गामिफ्रा दानख'नांगौ होननानै अपोज खालामबोदों आन्दलन खालामबोदोंमोन बेबो दिनै फ्राय जोब्बाय शान्तिपुर्ण भाबै जोब्बाय बिनि थाखायनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो बेफोरनो जाजोबदों होननानै जोङो मिथिगौ आरो बिथांखौ सासे ओंखायनो मोजां मडेल सासे दैदेनगिरि होननानै जोङो दिनै गनायनांगोन आरो बिथाङा 2020 मायथाइनि उनावहाय सुक्तिनि उनाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै पियरलि मोनसे माने पलिटिकेल पार्टियाव दिनै हाबफैबाय आरो बे पलिटिकेल पार्टियाव राजनिति पार्टियाव हाबनानै दिनै UPPL हिसाबै बिथाङा आफादगिरिजों लोगोसे बे बिटिआरखौ खुंनानै बे ओनसोलखौ जथेस्थ'खिनि जेरैबायदि दानि गोदान मुगायाव माने जौगाहोनांगौ बा कनस्ट्राक्सनफोर खालामनांगौ डेभेलप खालामनांगौ बिथांनि नाजानायजों दिनै माने जाफुंनो थांगासिनो दं आरो बिटिआरनि दफाफोर जेसेबांखिनि दङमोन बेफोरबो दिनै मोनफानि उनाव मोनफा फ्राय मावफुंजोबनायनि लामायाव दिनै फैगासिनो दं ओंखायनो बिथांनि नेतृत्वआवनो जुदि बेफोर दिनै जाफुंजोबनो एबा जाफुंसारनायनि लामायाव दिनै फैबाय थादों ओंखायनो जों दिनै बिथां प्रमद बर' शिबनि जि 48थि जि जन्म सान बेखौ खुंनायजों लोगोसे बिथाङा जाहाथे फैबाय थानाय दिनाव मोजां देहा मोजां गोसो आरो जिउआ जाहाथे गोलाव जानानै जोंखौ दैदेनलांनो हायो बिनि थाखाय जोङो इसोरनियाव प्रार्थना खालामदों आरो बे ओनसोलनि रायजो राजानिफ्राय बिथांनि नेतृत्वखौ जोङो जथेस्थ'खिनि गोजोननाय दङ जोङो बिसास दङ आरो बिथांखौ जोङो फोथायदों आरो बिथाङा फैबाय थानाय दिनाव जोंखौ बिनिफ्राय आरो बांसिनबाव बे ओनसोलखौ हारि हिसाबै बा मानसि हिसाबै जेसेबांखिनि जौगानांगौ बेखिनिखौ जोंनो गणतान्त्रिक भाबै लाबोनानै होफैगोन बा जोंखौ दैदेनगोन होननानै जों आसा खालामदों ओंखायनो जों दिनै बिथांनि 48थि जन्म सानखौ माने खुंनायजों लोगोसे रंजादों। गिबियावनो आं खमाबारि VCDCनि बिबानगिरि जानानै मिडिया पार्सनखौ आङो बरायदों साफ्रोमखौबो नोंथांमोनखौ दिनैनि सानाव नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोंहा दिनै मोनसे हाबाफारि जोङो लादोंमोन जोंहा बिटिआरनि CM प्रमद बर' सार बिथांनि जोनोम सानखौ जोंनि बे खमाबारि प्राइमारि UPPL हान्जा आरो बिदिनो VCDC मासिगिरि आरो लोगोसे मेम्बार बिथांमोनखौ लानानै जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथांनि जोनोम सानखौ जोङो खुंनो जोङो थि खालामबाय आरो बिदिनो दिनै जोङो खुंफुंनो हाबाय गोजोननाय मोनदों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानायनि थाखाय आरो बिदिनो आङो प्रमद सार बिथांखौ आङो इसोरनियाव आरज गाबदों बिथाङा सासे बर'नि दैदेनगिरि जानानै इयुनाव आरो बिथाङा मोजाङै बर' माहारि आरो बिदिनो गुबुन माहारिफोरजों लोगो लाज्लायनानै खौसेथियै दैदेनलांनो हायो आरो बिथाङा अरायसम दैदेनगिरि जानानै सोलिलांनो हायो इसोरा बिथांखौ आशीर्बाद खालामथों होननानै आङो इसोरनियाव बोर बिबाय आरो बिथांनि जोनोम सानाव आंनिफ्राय गोजोन गाहाम हामलायनाय अनसायनायखौ सारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आङो बावहरनाय जाबाय।